So hello guys, welcome to a new vlog. दा बेलासि आरो बेलासिनि ओंखाम जानो नागिरदों ओंखाम उखैदों आरो दा न' रावबो गैया आइबो गैया आबोबो गैया ओमफ्राय नै इथिं नायलाय बोथोरा एकदम दासो एसे स्रां जाबाय आरो अखा हानानै माने दा स्रां होमबाबो गुसुथार बेखायनो गस्ला गाननांगौ जादों गुदुंनो दा मा ओंख्रि दंबावो नायनोसै बेलासिसो नालाय उफाय गैया खोमसि एकदम लाइटसो लगायनांगौ जादों दा एकदमबारे स्रां जादों आरो बाहेरावथ' दा मा ओंख्रि संना गालांदों माने नै आलु बिलाइ ओमफ्राय मा दङ बाथोन दं आरो दा आङो बेजोंल' जानो हानाय नङा मिरामिस नालाय दा पापर एवना जानांगोन आं पापर थ' आं एसे रेडि खालामगोन आरो दा गाइस फाइनालि दा माने रेडि जाबाय आरो नै एकदम लाबोबाय दा थाव होनांगौ संनांगौ आरो पापर दा बेदरफोर लायनानै संनोबो माने मिरामिसखा आरो माने दिनै जाखाया आरो दा माथो होनबावनो मोनजाया नालाय जाला नालाय जाला दा बेलासिनि सम नालाय बिराद उखैदों आरो उफाय गैया बेदर नङाबाथ' जायानोमोन आङो खिन्थु दा माथो खालामनो बेलासिनि ओंखाम एसे मुथासे मोनजाबानो एसे इन्ट्रेस्ट जायो नालाय दा होमबाबो आङो पापरखौ एवना जानांसिगोन आरो उफाय गैया बेजोंथ' बोरै जानो खालि जायालै बे ओंखाम उखैनायखौ हामनायानो नङा बे दा एकदम सान्दुङा ब्रां ब्रां जालायबाय आरो थेवबो माने होमबाबो गोजांनाया दङ गोजांबावो माने गोजाङो आरो बोथोरानो ओरैबायदि थान्दा सान्दुं ओंखारनाया जेबो खामानियानो होआखै माने दा साननैसोनि उनाव जुदि फुंनिफ्रायनो दुङो अब्लाथाय गस्ला सस्ला नाङा लांथियासो थानांगोन दा नैबे लामा आरो मोखांजोंनो दा बेजों सिख्लाफोर थांबाथाय बेनिफ्राय नाहरनो हायो आरो नैबे खोरखिजों दा बे बिराद बरिया आरो बिराद फायदा सोर थांदों सोर फैदों नायनो हायो नङा होमबा दा बेनो आरो जानाय समाव बेफोर संनाय समाव बेफोरथिं नाहरजाया ओंख्रिफोरा खामनो हागौ बेखायनो गोसो होफिनसै आं बेयाव दा थाव होनोसै दुङा उननि खोथालै बेदरबा एसे मोजां जागौमोन न'खराव बिमा बिब' थामारनांगौ अब्लाथाय एसे संनाय खावनायाव मोजां जायो एसे आग बारायो स' बेनो आरो बिमा आरो बिब' गैथ'वा नालाय दा बाहेरायाव थांदों नालाय दा आङो एसे जगार खालामना जानांसिगोन उफाय गैया जाखानांगोनबो बहाथो मोनबाय थानो बिमा बिब'खौलाय नङा होमबा सानसेबाबोथ' बेलेगनि जागोन बबावबा थांगोन नङा होमबा थ' जेबो बुंथ'ला आङो दा आं हारसिं संनोसै आरो दा मोजाङै मोजां थावआबो दुंबाय आराम थोरसि लाखानांगोन स' बिनि गेजेरावनो मोनसे मेथाइया बेनो आरो मेथाइया ओरैनो ओंखाराखै हिन्जावनि फिसाया मालायनिखा नङा होमबा बे मेथाइया आरो जेनेबा रोंजोबा नालाय थेवबो हिडिंसखौ होबाय आरो हिन्सखौ बुंद्रायबाय माथो अभार हयसे मिसा आमी जाने ना बारा रोंलायलाङा बेदरबा एसे रोंसिनगौमोन गुरैबि थाव बुरजाबासो बिदि लांगाबगाबा मोजां जायो दा थावखौ आं खमल' होबाय नालाय मोननैल' नालाय बेखायनो बिदि एसे फेदेमनांबाय आरो गेजेराव बिराद थाबनो जायो आरो बेफोरो माने एकदम इमिडियेट थाब जानोबाथाय बिदि खालामना जालाबायनांगौ बिदि एवलाबायनानै बारा मोनलाबायालै आङो एसे गोबाव संबासो एसे बिदि आरो एसे कालार ओंखारनांगौ बिदि गोजाफ्रामनो ओंखारनांगौ होमबासो एसे मोदोमनाय मोनो आरो रेडि जाबाय बेलासिनि आंनि मिरामिस खायद'आ जानोसै आरो दा उफाय गैया मिरामिसबाबो जाखानांगोन नालाय थांनानै थानांगोन जेन' ओंखामखौ जाना लागोननि ओमफ्राय ओंखाम जाखांनानै नोंथांमोनखौ आङो आंनि गामियाव बेरायनो दसे लांसै आरो थ' आं जाग्रोनि आरो दा थ' शुरू करता है तब तक रुकिए आप लोग स' फाइनालि जाखांबाय आरो दा एकदम दा खोथा होनाय बायदिनो बेरायनो लांसै नोंथांमोनखौ जोंनि गामिनि नाजारखौ एसे देखायनोसै आरो ओमफ्राय नै बेनि गेजेराव साइज नुदों दा बिबारखौ
नांगौबा बिहरलाय हैगोन स' दा आङो थांगासिनो दं आरो गामियाव ओरै खेबसेनो बारनांगौ बेफोरखौ बारा खुलिबाय थाजाया टाइम नस्थ' जायो दा बे लामा आरो ना लामाखौ देखायनोसै दा जोंनि लामाया एकदम माबायदि बेखौ नायदो नोंथांमोना थ' आं देखायनोसै ओरैजाय नै बिदि अबस्था आरो बे दा सुइजारलेण्ड आरो बेयो सुइजारलेण्ड नैथिं आमेरिका ओमफ्राय नैबे आं थानाया दा थाइलेण्ड बिराद मोजां आरो लामाया दा ओमफ्राय नैबे लामायानो मानि थाखाय बिदि जाखो दा जिहेतु वाटार साप्लाइनि स्किमफोर फैदों नङा होमबा बेनि खारनाव जाबाय आरो बिदि नंद्रायामोन दैस्लं बिदि थाद्रायामोन खममोन आरो थाबाबो नै बिदि जितु पाइप लगायदो बिदि खालामजोब्बाय आरो बेनि खोथा आरो दा जों माथो खालामनो नङा होमबा जितु जे एम नामा जल जीवन मिशन दा बेखौ मालाय गभर्नमेन्टआ बानायनो थिनदों नालाय बानायबाय दं खिन्थु लामाखौबो बिदि बानायनांगौ आरो जितु फैनाय बायदि बिदि बानायनांगौ आरो दा जोंनि लामायाव बिदि आरो अबस्थाया दैस्लं थालांनांदो आरो थ' जों थांबाय थादिनि आरो फै नै बिदि टावार ग्रें नुगोन आरो गामि गेजेराव जितु मोनायाव आङो भिडिअ नायनानै हर सान मिथिलायै खालामो बे टावार गंसेयानो ओमफ्राय नै आगैमोना लामायाव गेलेयो आरो हेलौ होनब्रा हेलौ दा फिल्ड गैया नालाय लामा गेजेरावनो गेलेनांगौ जायो आरो ना अबाव दा सासेया बैथिं थंनो नाहरदों आरो गारि फैदों हि बिदि आरो ना खेला जितु जोंबो उन्दैयाव बिदि गेलेयोमोन दा जोंना बैसोआ बिदि गैला आरो खारजोब्बाय नोंलाय थांसै न'आव लामायाव गेलेनाङा बैयाव गेले बैयाव फिल्डआव फिल्ड फिसायाव नोंसोरनि फिल्ड फिसायाव बैयाव गेलेयो बैयाव फिल्ड फिसायाव लामायाव गेलेनाङा गारि फैयो एसे दावखोनानै नै बिदि नुलायबाय आरो दा इथिं बेलेग आरो इथिं बैसां न' नुसिगोन मानो होनबा इथिं मिसिंफोर ओमफ्राय इथिं बर'फोर माने मिक्स आप दंजोबो आरो दा माथो खालामनो मिक्स आप नालाय मिक्स आप जोंना बर'फोरना इथिं दंजोबो आरो ओमफ्राय नैबेनिफ्राय बर' गोजालाय आरो इथिं मिसिंफोर आरो दा जोंबो ज' इदिनो मिलायलायनाय थायो गामि गंसेनि जाहैबाय नालाय बर' मिसिं खोथा गैया स' एसे दावखोनानै मोनफैलायबाय नैहाय बाथौ मन्दिर आरो बेबायदि आरो अबस्थाया लामानिया एखेयानो माने ओइ कमिदो न'ना foto noko amin dah baiti ya nokka Gautam ya foto lagi tak nih lagi tak nokka kah oh mirot siap so taमाने गावसोरखौ फटक लानो खोन्थादों आरो बिसोरो ना बुजिदों बिदिनो माने रोंबाबो रोङाबा माने मिसिंखौ रायलायो आरो जोङो इदिनो ज' माने गामि गंसेनि जाहैबाय नालाय ज' इदिनो थालायनांगौ मिलायलायनानै रोंबाबो रोङाबाबो सोलोंदो आरो दा ओमफ्राय आंजों सासे दंफैयो आरो फैफादों फंबाय आरो बेबो फंबाय नङामोनलै मा जायोमोनलाय नोंखौ मामाय सरिलै मामाय आरो दा जों माने सानैजों बेरायनोसै आरो ओमफ्राय जोंनि लामाखौ मिथिखायो दाना सुइजारलेण्डनि नालाय सुइजारलेण्ड नङा इथिं आमेरिकासो स्पेसियेल आरो ना नै बेनो आरो जितु वाटार साप्लाइ बहायगोन बेयावनो आरो जायगाया दा बिदि जावाबा जोंनाव बिदि जाद्रायामोन ना नङा होमबा माथो खालामनो गभर्नमेन्टनि खोथा नालाय एरखुनोबो हागौ जावखुनोबो हागौ ना थेवबो गासिबो हगारनो हाया दा जोङो एकदम गामि जोबथायाव मोनहैसिगोन आरो एन्डिं पर्सनाव थांबाय दं दा
एन्डिं पर्सनाव मा दं नोंथांमोना नायदो दा नायदो दा एन्डिं पर्सनाव मोनफैबाय आरो नै बिदि आरो थिनियालि गंसे दङ जेराव बिथिं बारि मोनसे दङ बिथिं लामा मोनसे दं थांग्रा बै सिगाङाव दैमा मोनसे दङ ओमफ्राय आरो बेनि सिगाङाव हाजो दं ना ओमफ्रायहाय बयलार दांग्रा दखान गंसे दं ओमफ्राय बेयाव गेलामाल दखान मोनसे दं जेराव जोङो जों गामिनिया खरस लांफैयो ओमफ्राय बिथिं गामिनि बे गामिनि इथिंनि फैयो बे दखानाव खरस लांफैयो आरो स' बेनोसै आरो जोंनि एन्डिं गामिया बेनो आरो जिथु आमेरिका लामा जोंनिया बिदि दै थालायो आरो एसे हेभि बानायदो आरो लामाखौ बोरैबा मोनसे हेभिखा बाइकआव सासे थिखोनांगौबा सासे नारनांगोन सासे गाखोनांगौबा सासे ओंखारनांगोन बिदि आरो लामाया जों एसे दावखोबोनानै नैबे दैमाखौ खाथिनिफ्राय नायनो देखायनो माने फैबाय आरो नैबे दैयावनो जों बैसागुआव मोसौखौ थुखैगोन नैबे हाजोनिफ्रायनो माने दैया बोहैबोयो आरो दा दै गैयामोन बेयाव दा दैया एकदम बरियानो फैफिनबाय अखा हाबाय नालाय आरो दा बैसागु खाथि दैयाथ' थाखानांगोन बेयाव मोसौ थुखैनांगोन जोङो ओमफ्राय बे माने ओरैनि मानसिया दुगैफैयो जोंनि मानसिया दुगैफैयो आरो बेयाव बरियानो दैज्लां बोथोर फैबाय दं नालाय दैयाबो गुंले आरो दा आरो मेसें जेब्ला फैगोन अब्लासो दैया एसे सेमगोन सेमनानै गोग्गो जागोन आरो माने साफा फैगोन आरो बेनो आरो जोंना गामिया गाइस आंनि गामियाव दसे बेरायफानायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोसे खन्द' खन्द'ल' देखायनाय जाबाय भिडिअखौ गाज्रि दा मोनसै नेक्स्ट टाइमाव मोजाङै मोजां भिडिअखौ लाबोनो नाजागोन थ' मोजाङैनो देखायगोन गामिखौ स' बिनि गेजेरावनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दाबाव सि इउ इन नेक्स्ट ब्लग टाटा बाय बाय